आहा हेल' लोगोफोर नै जोंना बोरमा फिसा जादों नै बोरमा मासे गोसोमथार नै साननै जाबाय ओमफ्राय आथिङा पलिअ बादिसो आरोना गिदा गिदासो सिगांनिया थोंनैबो मारै बायदि जाखोथाय आगोलाव बिदि जायाखैमोन एबारनिया आथिङानो नै मोननैबो माने पलिअ सिस्टेम बेलाय गिदा गिदानि फान्था मोजां थाबायजोबनो हायाखै दाबो बिमाया नै बैनो बेनो बिमाया आथिङा मोजांबा आराम नुगौमोन पलिअ बादिसो जाबाय नै थाबायनाया एसे होनबाय गोजांबाय बिमाया गुफुर फिसाया गोसोम जाबाय गब्ल'गोन बे मोजांनो मासेल'खाय आथिङासो मारै सिदा खालामबा जागोनथाय सिदाबालाय आराममोन मानो उन्दुखो ओइ सिखार ओइ मिस्टार सिखारदो